हेल' लोगोफोर, दिनै मेट्रिक रिजाल्ट होबाय। बेखौ जों साफ्रोमबो बयबो मिथिबाय आरो बेनि गेजेराव जोंनि बर'फोरनि बेलायाव माखासे गोबां माने रिजाल्टनि खम जानायनि जाहोननि थाखाय गोबां सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। अदेबानि बियो मेट्रिक रिजाल्टनि रिएक्सन आरो एक्सन होननानै जोङो बुंनानै लानो हागोन। मानो होनबा बिनि सायावनो चर्चाया सोलिगासिनो दङ आरो दा बेनि बेलायावनो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो खोनागासिनो दङ जानो हागौ। खायफाया बुंगासिनो दङ ससियेल मिडियायाव आरो जायफ्रा ससियेल मिडियायाव बुंनो हायाखै बिथांमोनहा गावजों गाव रायलायलायनायनि गेजेरजों गावजों गाव खुगाजों खुगा बुंदों आरो खायफाया गोसोआव साननानै दङ। दा खोथाया जाहैबाय माबे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय बर' गथ'फोरा पास जाथारला एबा जोबोद खम पास जादों। बर' गथ'फोरा जोबोद फरायनायाव दुरबल जालांबाय। बर' गथ'फोरा जोबोद फरायनायाव फांफुं जालांबाय, फरायनायाव गोसो होआ, बेनि थाखायनो खमथार, बर' गथ'फोरजों जेबो जाला। दा बेबायदि गोबां बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोन्दों जानो हागौ नोंथांमोनहा। नाथाय आङो बे बाथ्राखौसो सोंथि खालामनो लुबैदों एबा बुंनो लुबैदों। बेफोर बाथ्राफोरखौ बुंनायनि सिगां बिथाङा गावखौ खेबसे साननानै नायग्रा नायाखै बे मोनसे बाथ्राखौ। दा जाहैबाय खोथाया माबे जोंनि सरासनस्रा बर' बिजोंखौ जोंनि फरायसाफोरा एबा न'खरफोरा बांसिनानो, गासैखौबो बुंनाय जाया नाथाय बांसिनानो नोंथांमोना सानना 80%आनो, 80थ' नङा 90% बुंबाबो जानो हागोन, 90%आनो जोंनि सरासनस्रा मानसिफ्रासो जोंनि बर' बिजोङाव फोरोंखायो। दा बेनिफ्राय जायफोरहा मोनसे न'खरा मोजां, जायफोरहा गोरों गोरा एबा जायफोरहा गासिबो बेकग्राउन्डआ मोजां, दा बिथांमोननि बांसिनानो 90%आनो बर' बिजोंजों फोरोंखाया। अब्ला जायफोरखौ जों आसा खालामनो हाथावगौमोन, टप 10आनो जा, टप 5आनो जा, टप 3आनो जा, जायफोरखौ जों आसा खालामनो हाहोथावगौमोन, दा बैफोरबादि बेकग्राउन्डनिफ्राय जोबोद खम बिबांनि फरायसाफोरा बर' बिजोंजों फरायखायो। दा अब्ला माखौथो जास्टिफाइ खालामबाय थाखो? दा बे मोनसे गिदिर सोंथि। जायफोर बिथांमोनहा बर' फरायसाफोरा फरायथारला, बर'फ्रा मानो लानो हाया, बर' बिजोंजों फरायबा टप 10 गाखोनो हाया बायदिसिना जायफ्रा बुंदों, गाव बुंनाय मानसिया, बे बुंग्रा मानसिया गाव बर' बिजोंजों गावनि गथ'खौ हगारगोना हगाराखै, बेबो मोनसे गिदिर सोंथि। दा बेफोर बाथ्राफोरखौ साननायनि सिगां बिथाङा बुंनांगोन। दा बेखायनो नोंथांमोनाबो बेखौ सानदों जानो हागौ। नाथाय जायफोर बिथांमोनहा मोजाङै मोजां न'खरनिफ्रायनो फोरोंगासिनो दङ 10%आ, दा बिथांमोनखौ जों साबायखर बावनो नांगोन। आरो जेसेबांनाखि सरासनस्रा सुबुंफोरबो दङ बिथांमोनाबो हागोन। मानो होनबा बिथांमोना, आं बावै बुंनो नागिराखै दि बिथांमोना नाजायालासे थादों एबा सरासनस्रा न'खरनिफ्राय मोजां जाया, बे नङा। नाथाय नोंथांमोनाबो साननानै नाय बाथ्राया आं मा लाइनजों बुंनो नागिरदों नोंथांमोनाबो बुजिनो हादों। हायो साफ्रोमबो, नाथाय बेनिफ्राय आसा खालामनो हाथावसिन आरोबाव जाबावगौमोन, जाहाथे बैफोरबायदि मानसियाबो जुदि फोरोंनाय मोनबा, अनसायनाय मोनब्ला। दा बेसो मेन बाथ्रा। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि बर' बिजोंनि स्कुलफोराव आथिखालाव फोरोंगिरि जोबोद खम। थिसननायाव गोबां जेंना जालांनानै थालांगासिनो दङ। दा बुंबाबो दाय, बुङाबाबो दाय, नोंथांमोनहाबो नुगासिनो दङ। दा बेनि बेलायाव जायफोरहा फरायसालिफोराव लांदां जानानै दङ, बेनि सायाव सरखारनि सायाव माबाफोर बाथ्रा बुंनो हादोंना हायाखै गाव बुंग्राया? बै फरायसालिनि थाखाय गसंथानो हागोन ना हायाखै बे बर' बिजोंजों पास जानाय, रिजाल्ट खम जानायनि स्कुलखौ बुंग्राफोरा? दा बे मोनसे। आरो बै स्कुलफोराव माखासे फोरोंगिरि, गासैबो नङाबाबो 100आव 2, 3 एबा 10% फोरोंगिरिफोरा मोजां क्लास खालामनो हागोन ना हायाखै? सप्तासेयाव बेसेबां क्लास खालामनो हादों बैफोरबादि फरायसालिफोराव जायफोराव रिजाल्टआ गाज्रि जालांदों? दा बैफोर फरायसालिफोरखौ नुदोंब्लाबो फोरोंगिरिफोरनि सायाव बाथ्रा बुंनो हागोन ना हायाखै? फरायसालिखौ मोजां बेंनो हागोन ना हायाखै? दा बेफोर बाथ्राफोरनि सायाव नोजोर होना होआखै। दा बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बेफोर गासैबो इनभाइरनमेन्टखौ, स्कुलनि, टिचारनि आरो स्टुडेन्टनि, दा बेफोर इनभाइरनमेन्टखौ थिग खालामनो हादोंब्लासो बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुंनो हायो। नङाबा सरासनस्रा जोङो थोंजोङै बेबादि बुंनाय, सोंखारिलायनाया खुगायाव बुंब्लाबो जाया बियो। आरो बे मालाबाबो सोलायनाय फैनाय नङा। दा बे मोनसे खोथा। आरो बिनि अनगायैबो गोबांथार दङ, जेरै जाय फोरोंगिरियानो जा बा फरायसायानो जा, बिसोरनि थायावबो थागोन। नाथाय फरायसानि बेलायाव जायफ्रा न'खराव गाज्रि आखुनि फरायसा होननानै मिथिबाय, बियो न'खरनिबा एबा गावनि बाहागिबा एबा गावनि गामिनिबा एबा गावनि हारिनि होननानै माबा मोनसे गाज्रि आखुनि मानसिफोरखौ जों बुंनानै सोलायहोनो हागोन ना हाया? एबा हागोन ना हायाखै? एबा हागोन ना हाया? दा बे मोनसे सोंथि। दा बेफोरखौबो बेनि थाखायबो जोङो
बेफोरबायदि जाहोनावबो जोङो दिनै बेबायदि रिजाल्ट मोननो गोनां जादों। मानो होनबा जोङो नुदोंबाबो जों बुंनो हाया, बुंबाबो माने दाय जायो साननानै थायो। दा बे मोनसे आरो बाहाय आं ओंखायनो होनदों न'नि आरो बाहागि खुरमा एबा गामिनि जानानै बुंनो हागोन ना हाया, बे मोनसे गिदिर सोंथि। आरो मोनसेया जाहैबाय सोरनिबा जोबोद पुवर बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय स्टुडेन्टफोरनि सायाव बे सोंखारिग्रा मानसिया माने एसेबाबो हेल्प होनो हागोन ना हायाखै, मदद बेसेबां होनो हाखो। दा बे मोनसे आरो सरकार दैदेनगिरिफ्रा बेसेबां जोथोन लादों आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जों मा बाथ्रा बुंनो हादों, बिथांमोनखौ जोङो माबोरै बुंनो हादों। दा बे मोनसे बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जोङो साननानै लाग्रोनांगोन आरो साननानै लाग्रोखांनायनि उनावसो दिनै रिजाल्टनि बेलायाव माने सोंखारिनो हागोन। नाथाय गासैखौबो सिरियै नायबाय थानानै, गासैखौबो नुनानैबो नुयै बायदि जाबाय थानानै, फोरोंगिरि गैयि आरो फोरोंगिरिनि थिग थाङि, मोजां माने फरायसाफोरनि माने पार्टिसिपेट खालामि स्कुलाव फरायनायाव बे आरो बेनिफ्राय गासैबो जों बुंबोनाय खोथाफोरखौ नायखांनायनि उनावबो सिरियै थानानै आन्दोआव थानानै जेला रिजाल्ट होयो अब्लासो जोङो गावजों गाव स्टुडेन्टफोरनि सायाव, सोरबा टिचारनि सायाव, बबेबा स्कुलनि सायाव सोंखारिबाय थायोब्ला बियो मिनिंलेस आरो बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हागोन बिथांनि दायनिगिरिया बुंग्रायानो नोंथाङानो। दा बे मोनसे। दा रायजोफ्रा एबा नोंथांमोनहा आंनि बाथ्रायाव माबादि मोनदों नोंथांमोनहा कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। आरो आं आसा खालामो 90%आ नोंथांमोनहाबो बेफोर बाथ्राखौनो सानगासिनो दङ जानो हागौ। बाखि 10%खौ आं बुंनो हाया। एसेनोसै, गोजोन्थों।